हे गाइस, हेलो इंडिया। दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर आं सिक्किमनिफ्राय बड'लेण्ड फारसे थांनाय। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। लोगोफोर टाइम टेबल डेटआ मिलायासै। आं सिक्किमाव गोबां भिडिअ देखायनानै नोंथांमोननो फैदोंमोन, बाट आं नेक्स्टआव फैफिनबा नोंथांमोननि गेजेराव गोबां भिडिअ देखायगोन। लोगोफोर आंनि भिडिअखौ सोरबाफोर जुदि नायसनदोंब्ला दिनैहै नोंथांमोना सिङाव थांना नायहै। आं गोबां सिक्किमनि भिडिअ ओंखारबाय। नोंथांमोना साबस्क्राइब खालामला लोगोफोर। गोरिया सोमदोन इउटुब चेनेलाव सार्च खालामनानै नायलांबाय था लोगोफोर जों पेकिं खालामनायनि जाहोना जाहैबाय आंनि लोगो सासेया सिक्किमाव जब मावोमोन नालाय, बेखायनो बियो न' फारसे गावनि रुमखौ खालि खालामनो थाखाय बे सुनाय नुथाय, पेकिं खालामनाय नुथाय। गाइस भिडिअखौ नायलांबाय था। सिक्किमनिफ्राय जों बड'लेण्ड फारसे बोरै बोरै सफैगोन, बोरै बोरै फैगोन नुबोगोन नोंथांमोना। बेनि गेजेरजोंनो जायगा हाजो पेकिं खालामगासिनो दं लोगोफोर। भिडिअखौ नायलांबाय था। बेयाव सोर सोर दं? बेयाव आंनि मिता दं, आंनि फंबाय दं, आरो बै सासेया सिक्किमनि लोगो, बै गेजेरनिया दै, बै गेजेरनिया एसे मोजां नोजोर होलाय। आंजों लोगोसे बै साथाम खनाथि थानायनि गेजेरनिया सिक्किमनि लोगो। गाइस दाहाय पेकिं खालामगासिनो दङ। नै लोगोफोर नायलांबाय था। बारा गोलाव नङा, दसे उनाव नोंथांमोना आं थांनायनि हाजो हाला नुलांगोन। गाइस ना मा होनो लोगोफोर? नै अलरेडि पेकिंआ जाबाय लासै लासै, आरो दंबावो नै टेबोलाव। गाइस नायलांबाय था लोगोफोर। आधा पेकिं जाबाय लोगोफोर। दाहाय आं नै रेडि जाबाय। अनलि जेकेटल'सो गाननो दं दा। नैबे आंनि मिता दै लोगोफोर। नैखौ नाय बियो बर' हारिनि ड्रेस, ट्रेडिसनेल ड्रेस बागुरुम्बा। आं बेखौ गानना सिक्किमाव जा बेरायबायलै लोगो। गोबां सिक्किमनि मानसिफ्रानो आंखौ मिथिखादों आरो नों बर' मानसि ना होननानै। जोबोद मोजां मोनो बर' मानसिखौ बिसोरो। गाइस नै बेथ' लुंगि डेन्स, बेखौबो आं गानदों आरो। गाइस बे आंनि ट्रेडिसनेल ड्रेस नङा होनदों आं, ओरैनो गानदों होनना बुंदों आरो। नै लोगोफोर नैबेथ' आर'नाइ, बर'नि आर'नाइ लोगोफोर। दाहाय आं रेडि जाबाय। गाइस नै एसेबां बुरजा माला जोंना। दाहाय आं थांनोसै गारि गाखोनोसै। दाहाय आं गारियाव गाखोबाय लोगोफोर, नायलांबाय थादो। नै लोगोफोर आं गारि सिंनिफ्राय नोंथांमोननो देखायलांगासिनो दं। जा समायना सोमखोर हाजोजों हाजो, हाजो जिं जिं मजायानो बेलेग लोगोफोर। आं बिराद मोजां मोनो। नोंथांमोना बोरै मोनगोनथाय मिथिया। फै अब्लाबो नोंथांमोना सिक्किमाव बेरायनो लोगोफोर। जा मोजां लोगोफोर नायलांबाय था। चलो लोगोफोर। सिक्किमनिफ्राय फैनानै जों मोनसे रेस्टुरेन्टआव एसे नास्ता जादोंमोन आरो, गुड मर्निं माने। दाहाय बेनि मोनसे नुथाय हाजो गेजेराव लोगोफोर, सोरगिदिं हाजो। दाहाय आं बेयावनो दंमोन। दाहाय गाइस आं गारियाव गाखोफिननोसै आरो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै ना मानो लोगोफोर। चलो आंजों लोगोसे नायलांबाय था लोगोफोर। हाय लोगोफोर आंखौ बर' बायदि नुदोंना? लोगोफोर चलो लोगोफोर चलो। नायलांबाय था लोगोफोर। हाजोजों हाजो जिं जिं ओरैबायदि दैया गोथांलै लोगोफोर सिक्किमाव। नोंथांमोना फैब्ला नुगोन। हेलौ लोगोफोर थांफाबाय था ना मा होनो?
लोगोफोर निउ जलपाइगुरि जंक्शन मोनफैबाय नै जोंनि बेगफ्रा लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नैबे आंनि मिटा नै मिटाया नै एसे नायदो निउ जलपाइगुरिनि जंक्शनखौ गोबां मानसि जायो लोगोफोर नेपालाव थांनाय दार्जिलिंआव थांनाय सिक्किमाव थांनाय सिलिगुरियाव थांनाय लोगोफोर नायदो एसे भिउखौ निउ जलपाइगुरि जंक्शन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर दाहाय आं ट्रेनखौ नेदों अब्लाबो ट्रेना फैनो टाइम जायाखै लोगोफोर दायो नाइटआवसो बेंगलर केन होननाय मोनसे ट्रेन फैगोन आरो गाइस दाहाय आं ट्रेन स्टेशनाव थांबाय ट्रेन गाखोनो नै लिभाव गाइस नायलांबाय थादो वाव जा मोजांखा गाइस नै बेखौ नाय ओरैहाय बेग बिराद गोलोर लोगोफोर अब्लाबो आं इन्ट्रेस्टजोंनो लादों थिखांदों लोगोफोर नायलांबाय था वाव लिभा लोगोफोर दाहाय गोजौआव मोनफैसिगोन नै वाव मोनफैबाय लोगोफोर नै बिराद मानसि वाव नै बे आंनि लोगो बै उननिया मिथा लोगोफोर नै लोगो आंना नै वाव नै बेखौ बेयाव दसे जमा दोनलायबाय आरो एसे थांबावनांगौसो स्टेशनाव वाव नै बेगा लोगोफोर नै नायलांबाय था लोगोफोर आरो फैबावलायबाय लोगोफोर नायलांबाय था ट्रेना दानो फैथ'वा लोगोफोर जों दा ट्रेनखौ गाखोनो थाखाय ट्रेन खाथियाव थांदों नै बेनो जलपाइगुरि जंक्शना लोगोफोर नाइटनि भिउखौ एसे नायदो गोबां मानसि जायो लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नै लोगोफोर नायलांबाय थादो गाहायाव फैदों एबारनिया लोगोफोर वाव नै ओरैबायदि थिखांनो हाया थिखांनो जोङो लोगोफोर आं दाहाय निउ जलपाइगुरि जंक्शननिफ्राय ना लोगोफोर रङिया स्टेशनाव ओंखारहैगोन आरो रङिया स्टेशननिफ्राय गरायसर जानानै नावकटा थांगोन लोगोफोर माने गुवाहाटी सारियालि माने बगामाथि माने गुवाहाटी टु बगामाथि ओरैबायदि आरो लोगोफोर दाहाय सिङाव गाखोबाय आं नै वाव मजायानो बेलेग आरो आंना ट्रेन गाखोनाया बिराद इन्ट्रेस्ट नाङो आरो लोगोफोर थांफाबाय था लोगोफोर आंदो नै लोगोफोर बियो रङिया जंक्शन फुंनि 4टा दाहाय जोङो मा लोगोफोर गरायसरसिम थांनांगोन गरायसरसिम जों ट्रेन सोलिना थांनांगोन डेकारगाव ट्रेन खारो बे ट्रेनजोंनो जों दा थांगोन दसे रङियाव एसे भिउ देखायबाय नोंथांमोननो गुड मर्निंनि स्टेशनखौ लोगोफोर नायदो रङिया स्टेशन नै लोगोफोर नायदो जमा दोननाय बेखौ नाय लोगोफोर वाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबासो बेग सिक्किमनिफ्राय बेखौ जोङो जा खस्थ'बाबो लाना फैबाय आरो गाइस नोंथांमोना नायलांबाय था नैबेनो रङिया जंक्शन लोगोफोर वाव लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोननो देखायगासिनो दं रङिया स्टेशन लोगोफोर डाइरेक्ट जों फाइनालि गरायसर स्टेशन मोनफैबाय दै नुदों आखायाव बोरै थिखांदों जा गोलोरखा गाइस अब्लाबो गोसोजों इन्ट्रेस्टजों थिखांबाय आरो उपाय गैया मा खालामनो नैबेनो जोंना गरायसर स्टेशना लोगोफोर एसे नायदों गरायसर स्टेशनखौ जोंना थांगासिनो दं गारि हमनो लोगोफोर नै बेगा नै थांगासिनो दं बाट जों गरायसर स्टेशनाव ओरैबायदि कनफिउज जाबाय माने गावनि लकेल जायगाखौनो नै दसेनो चेन्ज खालामबाय ओरैहाय गारि मोनोमोन ओमफ्राय बिथिं वाल होजोब्बाय दारमासिनि लोगोफोर नै
गरायसरा बेनो स्टेसना जोंना नाय गाइस नोंथांमोना गरायसर स्टेसनखौ दाहाय फिन उल्था फैफिननांबाय लोगोफोर फैगासिनो दं गारि नागिरनो लोगोफोर नैयाव मालखौ एसे जमा दोनबाय ओमफ्राय जोंनि लोगोआ गारिसिम थांदों आरो मा गारि मोनो नै बेनो माला जोंना नायलांबाय था लोगोफोर फुंनि समाव ना रावबो थिखांग्रा मानसिबो गैया नै लोगोफोर नायलांबाय था गरायसर स्टेसन नै जोंना बेगा दाहाय नै होबाय थिखांबोनाय मोनसेया गारि हमनो थाखाय लोगो सासेया जोंना सोंनानै मोनबाय आरोखि बेटारि गारिबावसो बियो गरायसरनिफ्राय नावकाटासिम 200 भारा लायोनो बेयावनो थांनोसै आरो न' फारसे नायलांबाय था नोंथांमोना गरायसर टाउनखौबो दसे नुगोन लोगोफोर जा थिखांनो हाया थिखांदों लोगोफोर नै गरायसर स्टेसना नायदो लोगोफोर नै बेनो जोंना स्टेसना गरायसर स्टेसन नै टिकेट काउन्टारा बेयावनोमोन ओमफ्राय जों गाहायथिं ओंखारबोबाय फाइनालि जोङो बेटारि गारि खाथियाव मोनफैबाय दाहाय जों बेटारि गारियाव लड खालामबाय नै नायलांबाय था नै जाबगासिनो दं नै गोजौआवबो खादावबाय उफाय गैया गारिखौनो मोनाखै बेटारि गारिजों न' फारसे थांगोन नालाय जा टाइट खालामना लाबाय आरो गोलैजानो गिनानै नै एसे नायदो गरायसर स्टेसन वाव नायदो वाव गाइस जों दा गरायसर टाउन मोनबाय फैगासिनो दं माने थांगासिनो दं नै गरायसर ट्रेन लामाया बारस'बाय गाइस गरायसर टाउन नायलांबाय था वाव लोगोफोर थांगासिनो दङ न' मोनसिगोन लोगोफोर आरो बारा गोलाव गैला नै जोंना नावकाटा टाउन मोनफैबाय बेनो जोंना नावकाटा टाउन मोनबायनो माने जोंनि मोनबाय नै जोंना सिक्किमनिफ्राय बड'लेण्ड फैना मिटाया आंना दाउ बेदर सेथारखाबाय दाउला दाउ लागाव मिटा दै नैबे आंनि नै जोंना सेलायगासिनो दं गुड नाइट एसेनोसै